चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना 19 बोसोर जाबाय आरो बे 19 बोसोरखौनो बिथांमोना मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोना हाबाफारि लादों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन फैनानै बाहागो लाबाय गोजोननाय मोन्दों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम जों बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जिखिनि थांखि मावथांखि लादों बे थांखि मावथांखि लानायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गेवलां मेलनि गेजेरजों जों रायजो राजानो फोरमायो आरो रायजो राजानिफ्राय जोङो मदद नागिरो मानोना जोंनि जि थांखि बिथांखि बेखौ मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला बर' रायजो राजाफ्रा जोंनो मदद होनांगोन आरो जोनोमनिफ्रायनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव रायजो राजाफ्रा जोंनो मदद होदों आरो फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन बे आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव लामा हान्थिनो थाखाय जोङो माखासे मावथांखि लादों जेरै बड'फानि जि आद्रा सिमां थालांनाय बे सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जोङो 2018 मायथाइयावनो जोङो बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि लादों आरो बे मावथांखिखौ लानानै जोंनि जिल्ला आफादफोर जोंनि दखरा आफादफोर जोंनि दालाइ आफादफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो 2021 मायथाइयाव जोङो सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों बेखौ गोदानै लानाय जादों आरो बेखौ लानानै फैबाय थानाय 6 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जों खामानि मावनो थांखि लादों आरो बेफोर बाथ्राखौनो जों दिनै गेवलां मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजानो फोरमायदों आरो रायजो राजानिफ्राय जों मदद हांख्रायनाय जादों। जोङो नुनो मोनदों जे माखासे बर'फोरनि आफादफोरा बेफोरखौ हारिनि खामानि मावनो हाला आरो राजनितिक दोलोआव बिथांमोना हाबबाय होननानै माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो मावथांखिया जोंनि थांखिया नोजोरा स्पष्ट जोङो सोरबा बुंनायजों खामानि मावा जों रायजो राजानि मोजांनि थाखायसो खामानि मावो आरो मोनसे बाथ्रा दङ जाय मानसिया खामानि मावो बे मानसिया माब्लाबा रावखौ सोंखारिया जायफोर संगठना सोंखारिदों मानो सोंखारिदों जों बेखौ बिजिरनायनि जों सम गैया जोंनि खामानिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि जाहैबाय जोंखौ बुंदों बर'फोरानो आसामनि हानि फिसा बेवहाय बिथांमोनानो गिबि रायजो जानाय आरो जों गिबि रायजो जानायब्ला जों दिनैसिम मानो उनफिननानै दङ जों मानो दावगानो हायाखै बेफोर जि जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो जोङो मा रायजो राजानि गेजेराव जों हाबस'नो आरो रायजो राजाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ बेवहाय सोरबा जोंखौ सोंखारिदों सोंखारिया जों बुंनांगौ गैया बिथांमोना मानो सोंखारिदों बिथांमोनासो मिथिगौ नाथाय जोंनि नोजोरा स्पष्ट जे बर' हारिया बेवहाय जोङो बयजोंबो बाख्नाय जानाय हारि हिसाबै जोङो थांना थानो लुबैयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों जे जोंनि रावखौ जोङो मुलुग दरबाराव जों गायसननांगोन आरो बिथाङा मोनसे स्पष्ट बुंलांदों जाय रावखौ जों रायलायो बेनो जोंनि बिमानि राव बे रावा बेसेबांबा गोदै आरो बे रावखौ लानानै जों गोग्गायो नाथाय बे रावा रावखौबो हेव खालामा गुबुन राव बायदि बे रावाबो थांना थानो लुबैयो भारत सरकारनि 8 सिडिउलाव हाबनाय राव आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज महरै जोंनि गनायजानाय राव बे रावखौ जुदि जों मुलुग दरबाराव सिनायथि होनांगौब्ला जोङो जोंनि बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो बेनि थाखायनो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावबाय थादों बेयाव खुनु राजनितिक एजेन्डा गैया स्पष्ट बिटिआर सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सागान होदों बेवहाय जों 75निबो बांसिन माखासे जों दफाफोर मोनदों आरो बे दफाखौ रोखा मावफुंनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोंनि बिबान आरो बे दफाफोरा बांसिनानो राजखान्थिजों लोब्बा गोनां बेनि थाखाय जों जिहेतु राजखान्थिजों लोब्बा गोनां बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि भाबियै जोंनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों एखमब्ला राजखान्थि बिथिङावबो जों खामानि मावनो गोनां जायो बेवहाय खुनु राजखान्थि दोलोजों दुलाराय बर' फरायसा आफादा बाहायजानाय नङा बाहायजायाखै आरो इयुनाव बाहायजानाय नङा आरोखि फरायनाय गुन गोनां सोलोंथाइखौ लानायनि अनगायै ड्राग्स समाज बेरेखा माखासे लामाफ्रावसो बांसिन थांनायखौ जों नुनो मोनदों बेनि सायाव सारा येस बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनब्रै थांखिखौ लादों दाखालि 29 अक्ट'बरनिफ्राय चिरां जिल्लानि जि रौमारि बेयाव जागायदों जोङो बाइक रेलि आसाम नाङैनो गोजोननि बाइक रेलिनि गेजेरजों मोनब्रै दाबिखौ लादों मोनसेया जाहैबाय हा हुनि समस्या 2 नम्बरा जाहैबाय जों गुन गोनां सोलोंथाइनि जों मावथांखि लादों बेखौ मावफुंनाय आरो
3 नाम्बारा जाहैबाय जोंनि बर' हारियाव सोमजिनाय माखासे समाजारि जेंना बुङोब्ला जों नुदों आथिखालाव जोंनि जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गोबाङानो जौ लोंनायाव बांसिन मुखुब जादों, ड्राग जानायाव मुखुब जादों, उन्दै बैसोआव हाबा जानायाव जों मुखुब जानाय नुदों, मिस कल जानानै जोंनि हाबा जानाय आइजोफ्रानो गुबुनजों खारफालांनाय जों नुदों आरो जों गोदोनिफ्राय जों नुबोदों जोंनि गेजेराव खोमसि फोथायनाय। दा बेफोरखौ गैया खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फिन बाइक रेलिनि गेजेरजों जों रायजो राजाखौ खावलायदों जे जोंनि लाइमोनफोरा बर' हारिखौ जुदि जों दावगाहोनोब्ला गिबियावनो जोंनि लाइमोनफोरा रोंखा-राखा जानांगोन आरो रोंखा-राखा जानोब्ला जोङो समाजारि जिफोर जेंना, गाज्रि मुवा बाहायनाय, फेग्रा मुवा बाहायनाय, ड्राग्स, जौ जुवा लोंनाय बेफोरखौ जोङो गारनांगोन होननानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों खावलायदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय लेखायै जुदि जोंनि बर'नि समाजारि आफादफोरा जुदि जोंखौ मदद होयोब्ला बर' समाजनि दिथागिरिफोरा जोंखौ मदद होयोब्ला जायफ्रा लेखा गोरों दङ बिथांमोन जुदि मदद होयोब्ला जों सानो मोनसे समाव जोङो बर' हारिनिफ्राय जि समाजारि जेंना बेखौ जोङो बोस्रांनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ।